बिमाया दाहायबाय बेफोरखौ आं उनाव मावनानै मोनफिनो आंखौ सिमां दं आरो फरायनोबो गोसो दंमोन आं दा आंनि गासै सिमाङा दिनै फेलें गोजा जोंनि पार्टिनिमोनब्ला UPPL पार्टिनिमोनब्ला लेखा सफैखागौमोन जाहैबाय सफैगौमोन माने नोंसोर जोंनि पार्टि नङा होननो हाया बिसोर खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ जागायबाय जायगानिफ्राय माने जायगायाव दंफैखासै जोङो बेनो जादों खयला मैलानि चिरां डिस्ट्रिक्टनि परबतजरा एरिया दा फैनायनि पारपसखौ आं दा खिन्थालांगासिनो दं दा नायग्रोदो सोर सोर बाहागो लादों दिनैनि भिडिअआव मदद खालामदों माने दिनैनि हाबाफारिखौ एनिथिं एमजे दङ नै क'क्राझारनिफ्राय सफैबाय खस्थ'नि गेजेरजों बेनिफ्राय आदा नफ्रि दा जिखियानो जाया मानो लोगोफोर नैबे भिडिअआ जादों दिनैहाय मोनसे नोंथांमोननो मिथिहोनांगौ दङ दा बेनो जादों जनक बसुमतारी जाय फंबाय बिथांहा जि आथिंनि प्रब्लेम आथिं बायनानै केन्सार जानाय टाइप जादोंमोन डनेसन बिदोंमोन डनेसन खावलायनायाव गोबाङानो हरदों माखासे ओरै एसे उसुबिदा जानानै दंबावो बेखौ गासैखौबो नोंथांमोननो मिथिनो थांगासिनो दं दे लेट्स गो अब्ला जोङो आवगायबाय न'सिम माने बै न'आथ' बैनोसै होनो बै नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुखाबाय जायफोरा नायदों बे आरो अब्ला जोङो मोनफैबावबाय दिनै जनक बसुमतारी फंबायनि दुखुथिया न'खर नै बेनो आरो नै न'आ बेनोसै नै दे गोजोन्थों आदा नैबेनो लिड लाबाय थादों नैबे आदायानो ओमफ्राय नैबे गामिनि नैबे जाहैबाय जनक फंबायनि बिफा न'आथ' बेनोसै दे फंबाय बेनो नै फंबाया दे गोजोन्थों बिनानाव दे गोजोन्थों दे अब्ला जों जिरायनानै रायलायनोसै बेनिफ्राय गासैखौबो नोंथांमोना मिथिहोनो थांगासिनो दं दा नोंथांमोना नायदो गारायाथ' फ्राय बे एखे हाङैनो दङ नै होमब्लाबो एसे खमदों होननानै बुंदों नै बेलायनो ओरै दाबसे मेनना ओरै ओमफ्राय ओरै नै दा जायगायाव मोनफैनानै नोंथांमोननो आं गोबाव सम जाबाय माने आपडेटखौ होफिननो हायाखै आङो माने डनेसन गोबाङानो हरदों अननानैहाय जोबोद अननाय हरदों दा आपडेटखौ जों दिनै होनो नागिरबाय बे न'खराव फैनानैसो आं आपडेटखौ होनो नाजाबाय थाखादोंमोन नालाय गोबाङा हरबाय आंनि एकाउन्टआव गुगोल पेनि गेजेरजों हरदों ओमफ्राय माखासे हरदों नैबे फंबाय जुनुकनि एकाउन्टआवनो हरदों बेनिफ्राय सोरबा सोरबा फन लाहरनानैबो गोबां माने अननायनि बाथ्राफोर फोरमायहरदों जोबोद गोजोननाय मोनदों आं बिसोरनो फोरमायफिनदों दा बेनिफ्राय डनेसना एक्जेक्ट एमाउन्टआ आंनियाव फैनाया 45,000 दा बेनिफ्राय नैबे फंबायनाव बेसेबां फैदोंथाय बेनि एकाउन्टआव नायहैयाखै दाबो ना सोरबा सोरबा जायफोरा डाइरेक्ट बिनि एकाउन्टआव हरदों दा स्टेटमेन्ट लायोब्ला ओंखारगोन बियो जों आपडेट होगोन उनावहाय दा जिखियानो जायामानो जायफोरा हरबाय आंनि साइडनिफ्रायबो जोबोद जोबोद हामबायसै नोंथांमोननिसिम बेनिफ्राय नैबे आदामोन एबा न'खरनि बिथांमोना एसे फोरमायगोन दा नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना मोजाङै खोनासंब्लानो जाबाय आरो आदसा खुलुमबाय फंबाय जोंनि सोमदोन बरगयारि बेजों लोगोसे जोंनि आंनिनो रायजो राजाफोर सिगां बे बियादैखौ अननानै जायफ्रा गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै मावनानै मोननाय थाइसे थाइनै न'खर मेनटेन खालामनांगौ थाखाखौ जायफ्रा अननानै बोखावना हरबाय बिसोरनि थाखाय बिराद बिराद साबायखर दा जों नोंसिनो बे नोंसिनि अननायनि बदलै जों नोंसिनो जेबो अननाय होफिननो हायाखिसै बिनि थाखायनो नोंसिनि सायाव इसोरा अनथों नायथों आरो नोंसिनि बे थाइसे थाइनै बिनो हरनाय दाननि बदलै नोंसोरहा थाइसे थाइनै इनकामा फैफिनथों बेखौनो आं खुलुमहरनाय जाबाय रायजोफोर दा नायदो नोंथांमोना नै सेंग्रा जिबनाव बेफोरबायदि खस्थ' न'निफ्राय एरायनोनो मोना बेसेबां खस्थ'यै सोलिनांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिनि बिफा जाय खामला मावो ना सारनानै जायो बिथाङा आरोबाव गावनि फिसालाखौ जोथोन लानांगौ बिनि खिनाय हासुनाय जाहोनाय लोंहोनाय खारन बे न'खराव हिनजाव मानसि गैया जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दा नोंथांमोना जायफ्रा सिगाङाव नुबाय आरो डनेसन अनसुंथाइबो हरबाय नोंथांमोना निस्सय मिथिनो लुबैदों जानो हागौ जनक बसुमतारी फंबाया दा मा जानानै दङ माने फंबाया बेबायदि न'आव दं जेरै दं ओरैनो दं बेनिफ्राय नैबे आदाया खोन्थागोन माने दा जेन'बा सिगांनिफ्राय माबायदिसिन जाना दं गाराया सिगांनिफ्राय एसे रानसिननानै दं गारायालाय दा रानबाबो माने अपारेसननि गोनांथि अपारेसन खालामनो लाङागौसैमोन थाखा फैसानि सर्टनाव जों लांनो हायाखै बे आरो फंबायहा माने सानायफ्रा सिगांनिफ्राय खमसिनबाय ना दा माबायदि एसे खमसिनबाय सिगांनिफ्राय ना ओमफ्राय मुलिया अबेखौ बाहायगासिनो दालाय दा मुलिया जोबनानै दङ मुलिया बेनिफ्राय नोंथांमोना सानदों जानो हागौ दासिमबो मानि थाखाय अपारेसनाव लांनो हायाखै एबा सिकित्सा खालामनो मानि थाखाय लांनो हायाखै होननानै सानदों जानो हागौ
दा बै भिडिअआवबो जों बुंखादोंमोन सिगांनो जे अपारेशननि थाखाय खमावनो 2 लाख थाखा नांगौ। दा आं भिडिअ बानायनायजों नोंथांमोनखौ डनेसन खावलायनायनि गेजेरजों फैसाया सफैदों गासै 50,000 बायदि सफैदों आरो बेनिफ्राय दा 50,000आथ' थोखाया। बेनिफ्राय बिनि गेजेरावहाय ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोर पलिटिशियान्सफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ बिनो एबा हेफाजाब बिनो थाखाय खावलायनो नैबे आदामोना आवगायलांदोंमोन। नाथाय बे आवगायलांनायाव मा जाबोदों बेखौहाय नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। माने मा जाया, मानि थाखाय दिनैसिम अपारेशनाव थांनो हायाखै। थांनाय एप्रिलनि 23 थारिखआव जों जयन्त सारनाव थांदोंमोन। औ जों बेनि डाक्टारनि जिखि सार्टिफाइ माबा एक्सरे लेखा लानानै थांदोंमोन। ओमफ्राय जों डाक्टारनाव आरो जयन्त सारजों रायलायहैदों। माने बिथाङा सोंदों माहायनिफ्राय फैदों। जों खैलामैला प्राइमारिनिफ्राय फैदों। मानि थाखाय फैदों जों खोन्थाबाय बेबायदि माने सासे आइथिं बायनानै दङ। बेनि अपारेसन खालामनो थाखानि गोनांथि। बेयाव थाइसे थाइनै अननानै हरनो खोमा होनना जों खावलायनो फैदों होननानै जों रायलायहैनाय जादों आरो। ओमफ्राय बिथाङा बुंफिनदों बे समाव नोंसोरहा प्राइमारि दं, प्राइमारि थ्रुयै मावनो हायो। जों बुंबाय बे समाव प्राइमारियावथ' जों मावजोब्बाय। गामिनि मेम्बार रमेश बसुमतारी जों लेखा हरबाय। बेनि उनाव ब्लक खैलामैला BCDC ब्लक प्रेसिडेन्ट दुलाल बसुमतारी बिथाङाबो जों न'आव थांनानै लेखा हैबाय। अब्लाबो जायाखिसै। आरो दाख्लै नोंथांनिफ्राय माने 10,000 खरि बेमारिफोरनि चेक सहैबाय। बे मेडिकेलनि हेल्प बे MLA फान्डनिफ्राय रानदोंमोन ना? फान्डनिफ्राय बेखौथ' जोङो निसिमाव रानदोंमोन। निसिमाव रानदों। ओमफ्राय बेवहाय गैया। बेयावबो गैया। बेयाव गैयिनि थाखाय जों सारनिसिम फैनाय जादों होनना बुंफिनदों आरो जों। अब्ला बियो बुंबाय नोंसोरो जोंनिमोनब्ला माने प्राइमारिनिफ्राय बे खामानिखौ मावहरगौमोन। बेबायदि खोथा बुंदों आरो। आदसा जोंनिमोनब्ला माने जोंनि पार्टिनिमोनब्ला UPPL पार्टिनिमोनब्ला लेखा सफैखागौमोन लेखा जाहैबाय। सफैगौमोन। माने नोंसोर गुबुन दोलोनिखाय फोजोंनिफ्राय माने लेखा फरवार्ड फैयाखै। हमना हमना ला माने फरवार्ड फैयाखै। माने बेबायदि सानना लादो आरो जों। माने जोंनिमोनब्ला होनदों नालाय MLA आ। बे खोथाखौ जों सानना लादो आरो। बिराद दुखु मोनबाय जों। होमब्लाबो एकदम माने मानसि गेदेर नालाय जोंथ' गैया रोङा। सिं जानानै होमब्लाबो सार अननानै थाइसे थाइनै हरदो होनो। आंनावथ' थाखा थफ्ला गैया। आं बेसेबां मानसिनो रानना हरनो बे खोथाखौ बुंबाय। हरखानाय नङा बियो होननानै जों सिरि थानानै फैफिननाय जादों आरो बिदिनो। 31 नं सिडली समस्तिनि MLA जयन्त बसुमतारी सारनिफ्राय नै बेफोरबायदि रेसपन्स मोन्दों नैबे दुखुथिया मोनसे न'खर। जोंनि दोलोनि नङा होनलायनाय बेफोर खोथाया सासे दैदेनगिरिनिफ्राय फैनाङा। मा बिसोरो गुबुन दोलोनि नामा? ओरैनो जेन'बा बिसोरो बुंनो थाङोब्ला फिसिदार। फिसिडिआरनिफ्रायनो UPPL नि सिगां फिसिदारमोन। जेब्ला फिसिदाराव माबा जागायजेनो अब्ला बिसोरो माने ओंखाम थफ्ला लानानै सोरबा अबेबा गसाइगाव, अबेबा क'क्राझार, अबेबा काजलगाव बेबायदि मिथिं जानो ओंखाम थफ्ला लानानै थांग्रा खाथिग्रामोन आरो बे पार्टियाव दिनैसिमाव। बे पार्टियाव खाथिग्रामोन। बे ओनसोलनि मानसिया माने बे खैलामैला BCDC आव कयजन लिडारफ्रा मिथिजोबो। बिसोरो जोंनि पार्टि नङा होननो हाया बिसोरो। सोरबा बायदिया जोंफोर बायदिया दस्राजों थानो हागौ। खिन्थु बेनि बिमा बिफाया बेबायदि मानसि नङामोन। ना सारनानै जायो। ना सारनानै जाब्लाबो माने गावनि संसार जानांगौ खरस खालामनांगौ थाखाखौ थाइसे थाइनै बाजेट खालामाब्लाबो मिथिङाव होसोग्रा मानसिमोन बिसोरो। अब्ला नोंथांमोना खोनाबाय। ओरैनोथ' माने बेबायदि खोथा बुंहरनो बिराद दुखु मोनबोदों। दा बे गथ'नि बिफाया गारि सा गाबबोनांगौ गोनाङा जाबोदों आरो। बेबायदि खोथा बाहायहरजाना गारि भारा लाना थांदोंमोन जोङो। थाइसे थाइनै एरदेरनो खोमा होनना गय खान्दिसेनि फैसाबो हराखै। बेबायदि दा जादों। नैबे बाबुनि फंबाय जनक बसुमतारीनि बिफा आदै फैसाय नैबेनो नै माबाया फंबाय जनकनि बिफा नैबे आदैया बेनो नै। आंथ' एसे गोसोआव गाज्रि सान मोनबोदों आरो। दा नोंथांमोना खोनाबाय बेसेबां दुखु मोनबोदों, गाज्रि मोनबोदों। आसा खालामनानै थांदोंमोन। खारन सासे MLA जाय MLA खौहाय एबा रायजो राजाफ्रानो दैथायहरदों, लिडार बानायदोंमोन। दिनै बिसिनिफ्राय एसे एनै अननायखौ लुबैफिनदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि बेबहार खालामबायब्ला मा होनो? बे पलिटिक्सनि पार्टिनि खोथा फैया। आं दिनै पलिटिक्सनि खोथा बुंनो थाङाखै। खिन्थु जाय दैदेनगिरिया दिनै पलिटिक्सनि खोथा दिरुननो गोनां जाबाय गावनि न'आवनो, बेसो जोबोद साननो गोनां जोंनि लिडारफोरनि सायावहाय। दा बेनिखायनो बिथांमोनहा थाखानाया थोजासे जायाखै अपारेशननि थाखाय। बेनि गेजेराव नाजादोंमोन गेदेर गोलावफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ, नाथाय गैया। दिनैसिम थोजासे अनसुंथाइ मोनाखै एबा थाखा बुथुमनो हायाखै। न'खरावथ' जेबो गैखायानो नोंथांमोना नुबाय मिथिबाय। दा बिथांमोननि थाखाय आरोबाव सोरबाफोर आरोबाव
गोसो जादोंब्ला एबा सोरबाफोर नैबे भिडिअखौ दिनैसो नुसनदोंब्ला आरो अनसुंथाइ होनो गोसो जायोब्ला अननो गोसो जायोब्ला नैबे सासे फंबाय जनक बसुमतारीखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय एकाउन्ट नाम्बार एबा गुगोल पेनि गेजेरजों नोंथांमोना हरनो हागोन जाहाथे थाबैनो थाखाफ्रा एसे जमा जानानै आरोबाव जेन एसे फैसाया बारायबावनानै जेन ओरै खालामनानै नैबे फंबायनि फाहामथायखौ जेन जों खालामनो हायो एबा नैबे न'खरनि सुबुंफोरा जेन खालामनो हायो बेखौ मिजिंथिनाय थादों आरो ओमफ्राय फंबाय दासिमथ' अपारेशन खालामनो मोनाखै खालामनो हायाखै थाखा फैसा थोजासे गैया दा नों मा बुंनो सानो आं बेखौनो रायजोफोरनो आखाइ खबजबनानै डनेसन बियो आंनि आथिङा जेन फाहामनो हायो आरो आं उननि थाखाय थांनानै थानो लुगैयो जाहाथे आं उनावहाय आंनि हाखिनि फाननायफोर जा आंखौ बिफा बिमाया दाहायबाय बेफोरखौ आं उनाव मावनानै मोनफिनो आं बेखौ सिमां दं आरो बार फरायनोबो गोसो दंमोन आं दा आंनि गासै सिमाङा दिनै फेलें गोजा दा नैबे फंबाया बुंदों आरो फोरमायबाय जे गावसिनि बिफानि खस्थ' खालामनानै खामायनाय जिनाखि सम्पति हा हु बेफोरखौ फानजोबनांबाय दा नैबे सासेल' फिसामोन दा नैबे बिफा एबा बिमायाथ' गैखालेनो दा बेखौ नस्थ' जानाय सम्पतिखौ जेन गाव आथिङा हामनानै मोजां जानानै ओरै खालामनानै जेन गावनि न'खर दाखांफिननायाव एबा गावसिनि न'खर दाखांफिननायाव जेन सम्पति नस्थ' जानाय एबा फाननो गोनां लस जानायफोरखौहाय माने बेफोरखौ जेन सोरजिफिननानै मोजां न'खर दालांफिननो गोसो फरायनो गोसोमोन नोंथांमोना खोनाबाय दा नैबे अबस्था बेनिखायनो जोबनायाव आङो नोंथांमोनाव आरोबाव खावलायबावबाय जायफोरा गोसो गुदुं अननानै डनेसनखौ जा एसे हायोब्लाबो नोंथांमोना जेन हरनानै होयो दे बाबु थादो दे दे अब्ला जों बिदाय लाबाय बे न'खरनिफ्राय बिदाय लाथ'बाय आरो बिसोरखौ माखासे गामिनि मानसिफोरबो दङ बिसोरबो हेफाजाब होफैदों आरो दे गोजोन्थों दे हामबायसै दे